सांग्रं सालो राजा खरागुलिwo मणिपुरनि पातिमुंनो तैयै खादुलायै हमचां मुसुंगै खादुमुं लुकुहिमबो तखायगा TWF o lukuhimbo tok pandawo faimanjaka MLA Swapna Deborma MLA Nondita Deborma riyangno karei juda-juda adongsong o himbotok Agurtala Astobol ni simi chengai Women's College ni kana tui khayei Colonel Chomni ni simi haino hai Astobolo phayei o himbotok muthak jakha Poktuma Manipura Meji rokno ST schedule chitoknai hinai chonglaimani aroni BJP hapang omono chajagya ngai aro kukibo songni borok bai aroni patimu ngai tonglayo tabuk phano yango buri khorongni sago ri khengai romfremani hailachimani manglibo oroni kase phega video report Chumui TV खा खामबैनाय खा दुइनाय जों दिनै मिसिलाव नंखलायखा दिनै जों असाल मिसिल जों लुका मिसिलाव नंखलायखा अ लुका मिसिलाव जत बुरै रक हायै जों अब सेन्ट्रेल कमिटि ताई जों सेन्ट्रेल कमिटि जों आगरतलाव खलायगा दिनै 44 ता ब्लक दङ 44 ता ब्लक जों जतनो साजा बरगबो सेम टाइमनो बरगबो मसाल मिसिल नंखलायखा लुका दैलायो लुका मिसिल नंखलायजा सारा त्रिपुरा राज्योनो दिनै हर फुनुका हर बाय खा दुमानि मिसिल फुनुका हक सायावैनाय जों दिनै नंखरै थांमाने अ नंखरै थांमावो जों नुखा मेडिया रंनोबो बेलायखा हामबाय मारबो जोंखा बोसोकां हिमबो बरखा उक्लक हिमबै नाय जोंनो जे कभारेज खालायमानि जे निउज कभारेज खालायमानि मेडिया रंनोबो बेलायखा पाइपले हामजाकमा ताय चबानि जिबाया फारो ताय चिन बुरि रक अमहायखाय हायमानि बागै नरंनो देबो पाइपले हामजाकमा ताय चबानि जिबाय जों जरा जरावो जों मा नंखर लायनाय जरा जरावो खबर इखांगा अमहायखानो एकता बद्धभाबे थांचानि बिसिं देखै मा नंखर लायनाय जों दिनै नंखर मानि उद्देश्य गांगन जतनो सायमानो अब बेलायखाय लासि मासिसा बेलायखाय वाना मासिसा बेलायखाय सेलें मासिसा मणिपुर जेबाबे जे घटना घटिखा अ मणिपुर घटना घटि मानि उनखा जों बुरि र उनखा बेलायखाय लासिवो जों रि चुम्पानो जों ताइकासो रुकुतरं मातयो रि सारफानो मातयो सा खरा अंजाक मानि बागै जे जागाव मणिपुर खरक नै बुरैनो रि करिखाय हिमरिका अ बेलायखाय वाना मासिसा बेलायखाय सेलें मासिसा बेलायखाय लासि मासिसा हायसे अमहायखाय बुरिनि इज्जत न तुइनाय सिनि मिनि खेला थिंमानि अब बेलायखायनो जाया कलायो अब बेलायखायनो निंदा मा जानगो अ निंदा जानु मानि बागिनो दिनै अमहायखाय जों मसाल मिसिल मानंखरफ्रा जों बुरिनि खानांनानि नांगो तामनि माला जों सायमानो मातृभूमि हिंजागो पितृभूमि हिंजाग्या मोदीजी सावो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ भारत माता की जय माने बर भारत माता की जय बियां थांगा बियां बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हिंसा माने बुरिना आसे काय दिसाब माने बियां कमाई थांगा दिनै बुरिना आसे काय तला खिकलायका एकरि खायनाय मणिपुर अमहायखाय हिमरि मानि परे अमकाय शुधु हिमरि माबा एमन लामा कलका हिमरिका पारानि जे लामा हिमरिका लामा हिमतितै साथगिया नुकथगिया साथगिया जागा रगो याग्रि उइनाय बरंनो जेबाबे टर्चार खालायगा जेबाबे साथका अमहायखाय हिमरि मानि परे नाय एरपरे हंकाय गणदर्शन खालायगा पाल खाय गणदर्शन खालायगा अ गणदर्शन खालायमानि परे दिनै चिनिं सायमांका बुरि बुकु खरकसा मेडिया रकनो अमहायखायनो बयान लिखा आव जोंनो अमहायखाय जेबाबे साथका जेबाबे गणदर्शन खालायगा आ जरावो पुलिस रकबो दंगो पुलिसनि उपस्थिति न अमहाय घटना घटि उहिनि सावो गाव अब बेलायखाय वाना मासिसा जुदि अ बुरिनि बयान जुदि कुबि नंग दंग हंगांकाय जे पुलिस रकनि ड्रेस जे चुमानि अ ड्रेस न नुखांकाय जों खाको कममा दंगो जों यक नायहिनि जों सायमानो तामनिंकाय दुसि बरकनो जों तांले सास्तिरि मानाय जों पुलिस न जों सायमानो बनिरपेक्ष दंनाय नै बिचारि नायहिनि जों सायमानो फियाबा बुरै न तुइ अमहायखाय राजनैतिक थंगांगांकाय जों बुरै रक कुनो दिन 6 लाख मणिपुर फानुंथन निने आमेरिका फानुंथन लन्डन फानुंथन बुरै रक न अमहायखाय गांगांकाय जों माबा जानाय दामनि हिमालय जों तेबो सायमानो बुरै रक न अमहायखाय जदि लाचि मासिंजा खलाय गांगाय त्रिपुरा राज्यव मणिपुरनि जे घटना घटि दंमानि मणिपुर घटना घटिया अब ताम ग्यारेन्टी दंमाना त्रिपुरा फानो फायमामले खुंजबाय खानाखाय मकलबाय नुखाय सागो कलायफो बिया
पियाबा जों साइमानो त्रिपुरा अमा हाइकाइनो दर्शन गण दर्शन बध हता नारी निर्यातन गैंग रेप उंगै दंगो पियाबा अरब जों त्रिपुरा कुनो दिन फन विचार माया अमा हाइकाइ रेहाय माने थांगो पियाबा जों बुरि रक थानचा मा दंनाय যদি মণিপুরনি ঘটনা ন সঠিক বিচার আঙ্কাঙ্কাই মণিপুরনি ঘটনা যে কালপিট যে দোষী বরং দৃষ্টান্তমূলক শাস্তি ফাঁসি অদারি আঙ্কাঙ্কাই जों बुरि रक वान छुकनानि नांनाय ताबुक साबनि सरकार बीजेपी सरकार डाबल इंजिन त्रिपुरायावबो बीजेपी सरकार सेन्ट्रालावबो बीजेपी सरकार मणिपुरावबो बीजेपी सरकार आरोनि मुख्यमंत्री बेथालिया आरोनि जे 3 मास दरिया आरो हरचिन साइ दंमाने ओ हरन बुथार मालिया आबुं कांकाय बीजेपी नि मुख्यमंत्री मणिपुरनि एन बीरेन सिंह वो मुख्यमंत्री वो रिजेक्नेशन दिनानि बान्दा कलायो वो बिनि मणिपुरनो बसामालि मालिया दै सानानि मुजंगो मा जिनि भारतनि प्रधानमंत्री वो वाइसापानो मणिपुर थांगि जरारिलिया ओ हरन बुथारनानि जरारिलिया तानि हिमालय जों खोनावो ओना आमेरिका थांगो लंडन थांगो फ्रान्स थांगो अमाहाका 8टा देशो गुरिखा 8टा देशो नों जरारि मान हुंगाय मणिपुर निनि भारत बाय जालुक जाक मणिपुर राज्य ओ मणिपुर राज्य न नोंतां सामालि मालिया सामालिनानि बाता क्लायो नों जदि सामालि कांगाय कुनो दिन फनो उलंग अवस्थाय ओ माहायकाय चिन बुरि रकनो हिमलिक ला खामन आंखो अबनो सानाय मानो चिनि प्रधानमंत्री नों दति खलाय एक्शन नाहादि अब नायनानिया अब वानसुक जांगनानि कगिया अब एक्शन नाहानानि दरकार जे कालपेट न दति का फांसी अदारि दे যদি ফাঁসি অদারিয়া অমা হাইকাই ন ত্রিপুরা রাজ্য অমা হাইকাই যদি যে দোষী বরক ন রেহাই রি কাঙ্গাঙ্কাই जों বুরি রক মা ওয়ান ছুকনাই বিজেপি ন কোনো দিন ফানো ভোট দিই পূর্ণ রায় ক্ষমতা তরিকা কাঙ্গাই বুরি রক ন তুই রাজনৈতিক নাই বুরি রক ন তুই রাজনৈতিক তাবুক যদি অরব বুরি রক ন যে ভাবে অমা হাইকাই হানাং পিনাং খাই নাই চিনি বুরি রক नि इज्जत न हाव खिखलाइरि माने अब जदि एक्शन नाय आंकाय अब बुरि रक न तुई राजनैतिक होनै नाय जों आफरखौ वान छुक मानाय आबुनि बागै नाय दति खाइ नाय अबने एक्शन नाहानानि इंथन एक्शन नाय आंकाय बुरि रक कुनो दिन फान बीजेपी न काइसा फान भोटिया खाइ नाय बन सरकारनि खिखलाइरि मानो अब बुरि रक समाय तांनानि नांनाय बुरि रक अमाहायकाय समाय तांनि नखर कांकाय कुनो दिन फान अमाहायकाय घटना गतिगला दाइ काइसा कांकाय पुलिस रकना आं सानानि मुजुङो जेसेबानो सरकार फाइदो 5 বছর অন্তর নির্বাচন হলো 5 বছর অন্তর সরকার ফানো চেঞ্জ